सिमा गैला सोरबा सोरबा गानोनो साबसिनसै बिदि जाबाय आङो जन खरसि सोर साबेसेया गस्ला गाना उजिदोंबाव थिंबोबाय मालाबा बे गासिबो मावजोबसिगोन बेखौनो 25 बोसोर उनाव जोङो सैमा अमाफोरबादि जासिगोन लंथं सोरबा सोरबा लंथं मोसानो थिनगोन आं लंथं मोसाया मा अंखौ मोसानांगौलाय आंथ' लंथं खुना मोसानो थिनाखै बे गानाव आं थिनदों आं होनदों गोदोनि जुगाव मानसिया लंथंसो जोखायो सोर साबेसेया गस्ला गाना उजिदोंबाव खिथाबाय सोरबा दं नामा ना गस्ला गानना उजिनाय दङ सोरबा दङ दङ आयै आइफोर आङो दिनै नयनखौ मोनसे माबा खालामनो खानाय रुंबां गानखौ खननो थाखाय खानाय रुंबां मेगन बेस्रां आङो जन खरजि
दिनै आंनि फंबाय नयन बरगयारिखौ आं रिकुवेस्ट खालामगोन खानाय रुमबां मेगन बेस्रां रावबो मानसिया गस्ला गाननानै उजिया लं थं होनबा दुखु मोनो निकेट होनबा गाज्रि मोना खोनाबाय आं होनदों बे गानाव आं होनदों थाङै थुङै गिदिं गिदा फैफिनबाय लंथं जुगा खोनासंनो फाग्लाफोर आं आइफोरनो खिथानो नागिरदों आं मा बुंनो नागिरदों गाननि सोमोन्दै आं दिनै खोन्थानो नागिरदों आं जिउआव खिथाफेराखैमोन आं बुंनोसै माने गाननाय जोमनाय खुनु नङा आइफोर गानै साबसिन नङा होमबा दा बेखौसो आं होनदों दा गोदोनि मानसिफ्रा मा होनो फिखौ नुहैयोमोन नामा नुहैयामोन जानजि नुहैयोमोन नामा नुहैयामोन दाना जानजि नुहोबाय पेन्डान नुहोबाय हान्थि नुहोबाय मालाबा बे गासिबो नुजोबसिगोन बेखौनो होनदों आङो बेबो मेसिन ल'खासैसो आमफ्राय गाहायना मेसिन नुहैसो बेसेबां गोबाव नांगौ 25 बोसोरनि उनाव जोङो सैमा अमाफोरबादि जासिगोन लंथं आं होननायानो जागोन सानसेमाव गोदोनि जुगावलाय लंथं गानलानानै मैहुर खालामनाय गोदोनि जुगावलाय मैहुर खालामनाय हाग्रा बिलाइ गाननानै संसार जानाय